लोगोफोर भिडिअखौ जागायनो सिगां आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोना। माने मैयानि भिडिअखौ लानानै बुंनोसै आरोना लोगोफोर। मैयानि भिडिअखौ गोबाङानो गाज्रि मोनदों जानो हागौ। माने आंखौ रागा जोंनानै बुंहरदों आरोना, बांद्रायबाय नोंनिया, फिसाफोरजों नायजाया बेफोरबायदि बुंदों आरोना लोगोफोर। एफा गाज्रि गाज्रि रायज्लायो होननानै बुंदों आरोना आंखौ लोगोफोर। सरि दे लोगोफोर, जुदि आंना गोरोन्थि जादोंबा आं नोंथांमोननिसिम गासिनावबो निमाहा बियो। औ एसे एनै बुंदोंमोन आङो, थेवब्लाबो माने डाइरेक्टलि गाज्रि सोदोबखौ बाहायाखैमोन आरोना आं लोगोफोर। माने बिदिनो हाबानि सिगां बेफोरबायदिसो बुंदोंमोन आरोना आं लोगोफोर। डाइरेक्टलि गाज्रिखौनो बुंखायाखै आङो। थेवब्लाबो जुदि नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा सरि दे। आरो आंनि बे भिडिअआ गथ'फोरनि थाखाय नंखाया। नो इट्स नट मेड फर किड्स होनना दोनखादों आं लोगोफोर। माने बे भिडिअआ गथ'फोरनि थाखाय नङा। बिदिनो आरोना लोगोफोर, गावगायनि फिसा फिसौ बा बिदा फंबाय बिमा बिफाफोरजों भिडिअफोरखौ नायजाखाया। सिरियालानो जा बा फिल्मानो जा बा कार्टुनानो जा बा जिब जुनारनियानो जा, नों नायजाखाया। आंथ' लोगोफोर गावनि बिमा बिफा आरो बिदा फंबायफोरजों मालाबाबो नायजाबखाया। टिभियानो जा बा मबाइलानो जा, आं मालाबाबो नायजाबखाया। माने गासैबो टाइमाव दिन्थियाबाबो अबेबा समाव फटनो दिन्थिना होयो आरोना, बेनिखायनो आं नायजाबा। दा जोंनियाबो फिल्म बा सिरियाल बायदिसो नङा होमबा लोगोफोर, कार्टुनबाबो गासैबो स्ट'रिफोरखौनो फारि फारि दिन्थिनांगौ जायो। आंबो मोजां मोना लोगोफोर, गाज्रि सोदोब बाहायनो एसेबो मोजां मोना, नाथाय बाहायनांगौ जायो आरोना। लाजियो लोगोफोर, आंहाबो लाजिनाय दङ, नाथाय दा स्ट'रि नालाय दिन्थिनांगौ जायो। आरो आंनियावल' नङा, गुबुनफोरनियावबो नुगोन गाज्रि सोदोब बाहायखायो आरोना लोगोफोर। एसेबाबो बाहायनाय नुगोन लोगोफोर। माने बाहायबायथ' थाया, थेवब्लाबो बबेबा समाव बाहायो आरोना एसेबाबो। दा थेवब्लाबो नोंथांमोना जुदि गाज्रि मोनथारदोंबा आङो जागोन दे लोगोफोर, आङो भिडिअखौ बानायला। मानो होनबा उनफोरावबो आङो मालाबा बिदि बाहायफ्लांनोबो हानाय। भिडिअखौथ' आङो मालाबानो बानायला होननानै सानदोंमोन लोगोफोर। बिदिनो मेगन मोदैबो जायो नालाय, आरो बिराद खस्थ'बो जायो बानायनो, बिथिंजाय नेटबो मोना। आरो बुंनो थाङोबा एसे बेमारिबो जायो आरोना, माने उन्दुनो मोनाबाथाय देहाफोरा लोरबां जालाङो आरो मेगननि पावाराबो थाङो। थेवब्लाबो लोगोफोर, आरो नोंथांमोना बिराद मोजां मोनोना, सोरबा सोरबि हगारगोन होननानै सानफ्रोमबो नेबाय थायो। ओमफ्राय बिदि नेबाय थाबाथाय आं बिराद बोरैबा मोनलायो आरोना, नोंथांमोनखौ बेसोरा हगारगोन होननानै नेबाय थायो। बेनिखायनो आरो नागारगोन सानबाबो आरो बानायफिनो आङो। ओमफ्राय बिदि आरो सोरबा सोरबि रायहरबाथाय गोसोखौ एसे बोरैबा मोनो आरोना, माने डाउन जायो। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि एसे एनै गाज्रि सोदोब बाहायनायखौ गाज्रि मोनथारदोंबा आङो दिनैनिफ्राय भिडिअखौ बानायला आरोना। दा आङो गाबोन कमेन्ट बक्सआव नायनोसै, जुदि मानसिफोरा बानायबाय था होनो होमबानिया बानायनोसै, आरो जुदि बानायनांला होनो होमबानिया आं बानायला आरोना। बिदिनो लोगोफोर, आं बुंदोंना जेबो भिडिअखौनो जमा नायजाबखाया गावनि फेमिलिफोरजों। आंबो आगोल एसे उन्दै थानायाव फेमिलिजों नायोमोन खेलाफोरखौ, बा बै डिस्कभारि जिब जुनारफोराव बेखौ नायोमोन। ओमफ्राय माथो बुंबावनो लोगोफोर, गासैबो टाइमाव दिन्थियाबाबो माने अबेबा समाव फटनो गाज्रि दिन्थिना होयो आरोना। बेनिखायनो दा आङो नायजाखाला, फेमिलिफोरजों जेबो भिडिअखौनो नायला। फिल्मबाबो सिरियालबाबो खेलाबाबो जिब जुनारनिबाबो जेबो नायखाला आङो। दे होमबा लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ गोरोन्थि मोनदोंबा निमाहा होबानो जाबाय आरोना। दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायलांदो। आङो भिडिअखौ दिनैनिफ्राय बानायनांगौ ना नांला कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरोना। बेफोरबायदि कमेन्ट हरनायखाय आं गावनि भिडिअखौ नायफिनदोंमोन, ओमफ्राय बिदि गाज्रि सोदोब बाहायद्रायनाय गैया आरोना। औ दङ मोनफा मोननै, जेनेबा किस होननायफोरा दङमोन, ओमफ्राय गुन्दा बेफोर दङमोन आरोना। बाखि माने बुंदोंबाबो इनडाइरेक्टलि बुंदों आरोना, हाबानि सिगां बेफोरबायदि बिदिसो बुंदोंमोन। ओमफ्राय गासिबोथ' रायहराखै दिनै आंखौ लोगोफोर, आं गासैखौबो बुङाखै। थेवब्लाबो आरोना, गाज्रि मोनदोंबा आङो हगारला आरो। दे होमबा लोगोफोर, दानिया नायदो। बोरै लैथोस्रि, जावायसोलाय मा आंजों रायज्लायनो नागिराखै ना मायो? माथो आंनो फनखौनो होआसै? जावायसोआ फन हरबाथाय आं रायज्लायगोन होननाया नों बाबाय नामा? आयै माबा फन दाखालिबाबो खेबसे हरदोंमोन। ओमफ्राय मा आंजों रायज्लाया नामा? लाबो नाम्बारा, आं हरनि। मानो रायज्लायनो नागिराखै बिलाय? मा होननानै बुंनो आं दा आइनि सिगाङाव? मा होननानै थगायनो? बिदि नङालै आयै, रायज्लायगौमोन बियो। होनबा मानोथ' रायज्लायाखै? लैथोस्रिया रायगोन होननानै सानदों खोमा। बिदि नङा आदा, माबा बिनिया मबाइलानो गाज्रि जादोंनो।
मैयानो खिन्थाखादोंमोन बियो आंनो आं बावदोंमोन नोंसोरनि सिगाङाव खिन्थानो माने अनानो जायानो मबाइला अनानो जानो नागिरामोन ओमफ्राय दाखालै बावै जेनथेन खेबसे जादोंमोन ओमफ्राय आंनो फन हरखादों फन हरनानै खिन्थाखादों मबाइला आंना गाज्रि जादों होननानै दा गाज्रि जाथारबाय मबाइला आं दहाय हरनो नागिरदोंमोन सुइस अफसो ए बिदिसो जाबाय होनबा मबाइलाबो औ आयै दा मबाइल गोदान बायब्रबनोबो आरो फैसा मोनथ'वाखैनो दरमाहा मोनथ'वाखैनो फाहामबाबोथ' आरो बेसेबा 3000 4000 गाहाम नांगोन दा माने बिनि आखायाव फैसायानो गैथ'आनो न'आवबो हरबायनो दालाय माला रायज्लायनो मोनगोन आङो रायज्लायनायनो लुबैदोंमोन खाथियाव थानाय मोनबा आंनिखौनो गंसे हरनो हागौमोन आंना मबाइलानो गंथाम जाबायना नंगौ नामा आदा गंथाम जाबायना आंनिया दाबा आरो माला बायगोन फैगौ मासफोरावसो बायसिगोन खोमा बियो दा माने फैसाबो गैयाना मास मोनसेनि उनावसो जुदि मबाइल बायोबा हा नोंखौलाय बोरैथो फन खालामगोन बोरै रायज्लायगोन नोंजों बेनोथ' दा मास मोनसेसोनि उनावसो रायज्लायनो मोनसिगोन लोगोनिफोरजों हरनो हागोन दे मालाबा जुदि लोगोनिफोरजों हरोबा आंखौ बुंबानो जाबाय दे आइ लोगोनि मबाइलजों माने हरा खोमालै आइ बियो लोगोफोरा हरनो नागिरानो मबाइलखौनो गसाइ माबायदि लोगो बेलाय दसे समखौनो होनो हाया होमबा माने आयै लोगोथारबो नङाना जाय लोगोजों थांदोंमोन बे लोगोआ गुबुन कम्पानियावसो हाबबायनो दा बिसोर खाथियाव थायानो ओमफ्राय दा बेजों गुबुन हारिनि मानसि गोजासो दंफायोनो बिनिखायनो बोरैबा मोनो खोमा जों एसेबांबो लोगोथार नङा खोमालै आयै बिदिसो होमबा खोथाया मा जाबावनो दा मास मोनसेसोनि उनावसो फैसा मोनगोन मास मोनसेयावथ' बारा मोना खोमालै बेना 20-30 मोनखाया खोमा माबा 15000 मोनो आयै होमबालाय 15000जोंलाय मा मबाइल बायगोन दा बिलाय दा नोंनो हरगोन ना बिमानोनो हरगोन ना गावगायानो लाखिगोन ना मबाइलानो बायगोन थोनाया नङा माथो खम दामिनि मबाइल बायनांसिगोन आरो दे उनाव लासैनो दाम गोसानि बायनो हागोन दे आदा सरि आदा आरो आयै नोंसोरखौ थगायनानै मोजां मोनाखै आं थेवब्लाबो दा उफाय गैया नाथाय बेसे दिनथ' आं बिसोरखौ थगायबाय थानो सानसे नङा सानसेबाबोथ' मोनथिगोन बोराय नों आंखौ बेफोरबायदि खालाममारबाय आरो नोंखौ फैगोनसो सानदोंमोन आङो खोब बांद्राय दिन्थियो खमसे खम फैनोथ' हागौमोन ना बियोसो फैमारासै बे मैथासियाबो मा मोनबाय दङ गावगाया ओजों थांनानै नायै बेदर जागासिनो ओमफ्राय आंहा नै बेयावदि बेसे दुखु जाना दं आंसो मिथिगौ थाङा आं दाब्ले साब्ले रावनियावबो लाबोआबो आं रावखौबो गियान बाल रावखौबो गिया रावबो जेबो खालामनो हाखायाबो आंखौ माबायदि बिमालै बेफोरो माबा रिसिभ खालामाबा नोङो सानखानांगौ माबा मोनसे मावदोंबा नों माबा मोनसे टेनसनाव दं होननानै खेबसे रिसिभ खालामाबा मानो बार होबाय थायो फनफोरखौ बाल मैथास्रिनो आंसो मिथिगौ आंनि बेसे दुखुआव दङ नोंलाय बाल मोनथिनो नोंखौ बेफोरबायदि खालामगोन होनना सानमाराखैमोन आं बोराय नों आंखौ मोजां मोनमारना मोनमारा नों जुदि आंखौ मोजां मोनमारोमोनबा फैगौमोन ना दिनै बाल फन हरनि र' हरावथ' खोनानानै थाङा बाल लासै रायज्लायगोन बिमाजों खोनाजानो गिनानै हेलौ सना नों आंखौ मोजां मोना न' नों ओरैनोसो सना रुफा होनना बुंख्लाबाय थायो बिदि नङालै सना नों मानो बुजिया आं बोरै थांनो हानो दे हायालै एसेबां सहस नङा बुजि मोनबाय दे आं नोंखौ बेसेबां मोजां मोनखायो मिथिगौ ना आंबो गोसोथोयोलै सना आंखौ निमाहा हो आं मा नोंजों दिनै थाङैखाय गोसोआ जाबाय आरो थाङाबानोखि गोसोआ जायो नामा नों मानो बुजिया हा सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनोलै नोंनि अनगा रावखौबो नांखालाबो आंनो बे जिउआव बेफोरखौलाय ओरैनो बुंबाय आरो नोंना बुंखादों ओरैनो बुंफ्लायाखैलै सना बाथ्रा बुंबा मानो एसेबो बुजिया दे होमबाना सना आइया एसे आंनि खाथियावनो थायोना खोनागोन दे आइया उन्दुलाङाखै दानि होनाय खोनादों आं नोंनाबा खालि बेनो दे बाल आंनि आइ बिखुनजोआ एसेबांथ' खारहाना गावगायनि खाथियाव रायज्लायनो हाया ओबले आइया एसे खारहायानो थेवबो आइया जोबोद मोजां नोंसा नोम्फायाथ' बेसेबा गाज्रिखा नोंबो बेफोरबायदि जानाङा आरो थै आं आफा बायसि नङालै सना आङो आइ बायसिसो थेवब्लाबो आं नोंखौ दिनै फैगोन सानदोंमोन बेसेबा खुसि मोनबाय दङमोन आङो दा आं हारसिं मिथिगौ ना आं थैबा मा जागोन सोरबा जुदि आंखौ बुथारलाङोबा बेनोथ' नोङो आइजों मानो थांफायासै दे नोंसा आइजों थांफानांगौ बिदि हारसिं थानाङाना नोंखौनो लिंगोन होननानै थाङासै आरो बिदि लिंबानोखि थांनो हायाना सना गोबां खोथा थायो दोनलै नोंनि खोथा बाल दोन नोंथ' आंजों रायज्लायनोबो गोसो जाखाया खालि आइ दं आफा दं बाल दं दोन
आं थैबाथ' नों बेसेबा मोजांसो मोनगोन न' थैनोबो हानाय आंखौ दिनै दाखुफोरा फैनानै बुथारलांनोबो हानाय। मानो बेफोरबायदि बुङो सना? नोंखौ जाय मानसिया बुथारना आंबो बेखौ नागारखाया। आं थैखांनायनि उनाव नागाराबालाय माथो जानो? थैयालै सना, रावबो जेबो खालामा दे। दे दोनथ'। देलै दे दोन। बाल। बेसेबा गोबाव जाबायलै दिनै बोरमा बेदर जायैया। बोरमा बेदर लायनो थांनि र'। दामाबो ओरैबायदि दाम गोसाना। थेवब्लाबो दिनै आधा किल' लाबोनोसैलै, हाजिरा मावनाय फैसाफोरजोंनो जानोसै। बे जिउआलाय मा दिनै दं गाबोन गैया, बेनिखायनो जानांगौलै। बोरमायै, अमायै, दाउयै, नायै। मना लानानै अबाव थांनो नागिरदों नोङो? हाथायाव थांनि र'। बोरमा बेदर मोनजायैया बेसेबा गोबाव जाबाय, दिनै आधा किल' लायनि र'। नों थांनाङा। नों थांबाथाय अबावबा बै मैगं बेफारि हिनजावजोंसो लाइन मारिबाय थागोन। जों थांगोन, आबा सेल बोराइजों आरो आङो। दाबो फैसाया मा लायनो दङ आं लाबोजोबगोन, माथ्र' फैसायाल' हर। बाप्रे, माबायदि सानोलै नोङो आंखौ? आं हाथायल'सो खानो थांगोनलै, बेदरखौल' बायनानै फैगोन आङो। मा सानलाबायो नोंसोरो? मा आफा, जों लायबा मा जायो हा? मनाया हर आरो फैसाया हर, मा लायनो दङ जों लाबोजोबगोन आइजों आंजों। थाब फैगोनलै आङो। बै मैगं बेफारि हिनजावखौलाय मानो लोगो हमला बायनो दे आङो? नोंसोर मा सानलाबायोलै हा? गेरेन्टि गैया आफा नोंजों, फोथाया नोंखौ। गामिनि मानसिफोरा नोंखौ नुबाय थायो हा? नों लोगो हमा होनबाय थायो, नाथाय गामिनि मानसिफोरा मानो नुबाय थायो? सिनाय हानाय नालाय माथो होयो आरो। जेबो माथोल' होआ नोङो, गोसथोलाय नोंसोर सानैबो। रांखावरि, बांद्राय नोङो आंखौ बुंबाय थानाङा दे। नोंलाय बेसेथ' मोजांमोन, गावगाया गाज्रिखायनो गुबुनखौबो गाज्रि सानो नोङो। आफा, आइखौ नों मानो बेफोरबायदि बुंदों? नुदोंना नोंसा आफाया माबायदि? गावगायनि आखलानो मोजां नंखाया, ओमफ्राय नै आंखौसो बेफोरबायदि बुंदों दिनै। मोजां दे, नों जोबोद मोजां बिमा। आंखौ मोनथिया सानदों नामा नोङो हा? आंखौ सानफ्रोमबो दाय गैयियावनो रायबाय थायोलै पेक। नाथाय आं नोंखौ जेबो बुङामोन। धैर्यनि सिमा मोनसे थायो। जानला मानला बुंबाय थागोन बेयाव। जेन गावगाया जोबोद मोजां। आफा, आइखौ नों जेबो बुंनाङा। नंमारगौ, आइया नोंखौ ओरैनो रायमारा। आइयालाय मा गाज्रि जाखो हा? नों आइखौ माला गाज्रि नुखो? जानला मानला बुंबाय थानाङा। आइखौ मानो एसेबां टेनसन होबाय थायो नों आफा? नोंथ' बेफोरबायदिनो बुंखागोन ना नोंनि मोजां बिमाखौ। नुदोंना आबा, नुदोंना? आंखौसो नै दानियाबा उल्था दाय होबावबाय गाज्रि होननानै। नुदोंना माबायदि नोंसा आफाया आंखौ बे जिउआवनो सान्थि होला। दा नै जोंफोर हाथायाव थांगोन होनना बुंखादोंआनो, थेवब्लाबो मना आरो फैसाखौ होआखै। नुदोंना? मतलबानो बेरेखा बिनिया। नोलैनो थां, नोंसोरो थां, आं थाङा। माबायदि हिनजाव नों सासे, आं हमनोनो मोनला। आफा थां, नोङो उन्दुना थायो थां। नों आइखौ रायबाय थानाङा, आइखौ एसेबां दुखु होबाय थानाङा होनदोंना? नुदोंना माबायदि नोंसा आफाया आंखौ सान्थि होला। आयै नों गाबनाङा। आफाया मानो बेफोरबायदि जालांखो? बेफोरबायदिथ' नङामोन। बै हिनजावा महिनि होदों खोमालै आबा। मोनथियालै आयै, नुदोंना माबायदि? माने गावगायासो थांसिगौमोन आरोना, जोंफोरखौ थांनो होआ थेवब्लाबो। मा जागोन जोंफोरनिया आबा, बे हिनजावखौ जुदि लाबोयोबा? आयै नों टेनसन लानाङा दे, लाबोआ दे, आफाया लाबोआ। आं दङना, आं लाबोनो होआथ'। आफाया जुदि थारैनो बे हिनजावखौ गोसोथोमारदोंबाबो आं लाबोनो होआ। लाबोनो नागिरबाबो लाबोनो होआ। आं दङना आयै, नों टेनसन लानाङा। आबा, आंखौसो नुदोंना गाज्रि होनदों नोंसा आफाया। आं जेबोआनो गाज्रि नङा। फुङावनो सिखारनानै दोखो मावो खामानिफोरखौ, ओंखाम सङो जायो। बिनि सायाव गुबुन हिनजावफोरनिफ्रायसो मबाइल सिक्रिन टाचबो गैया। फेसबुक, वाट्सएप, इउटुब जेबोआनो गैया। आरो न'निफ्राय बाहेरावनो थांखाया, गामियावबो ओंखारा। न'आवनो फुंनिफ्रायनो खामानि मावनानै जायो, लोङो, थायो। होमबा आंखौ बोरै गाज्रि होनो हागौ नोंसा आफाया आबा? आं मोनथिगौ आयै, आफाया बे फाग्ला जाबाय, गावगायानो गाज्रि जालांबाय, ओमफ्राय नोंखौसो दाय हमदों। नों जेबो गाज्रि नङा आयै, आं मोनथिगौ। थौ आयै, थांसै हाथायाव। थौ आबा। ना बैसागो। आयै ओंखाम मोनबायना मोनाखै? आदा, नों दिनैबो जुमाय फेना फैदों? दा जाम्बि अबाव जुमाय फेनाय नुखो? फेयाखैलै, आं इसेल'सो लोंदोंमोन। एसे लोंबाथाय एसेबां फेयो नामा मानसिया? आदा नों मानो बेफोरबायदि जालांखो माने उफाय गैयालै बिनानाव। आइया ओंखामा मोनबायना मोनाखै? ओंखाम उखैदों आंखौ। आइया गैया, गामियाव थांदों। गामियावलाय मानो थांदों? माबा
दाउ जानो लुबैनायखाय दाउ नागिरहैदों। दाउ बेदर? ए, आंखौ बुंबानोथ' जायोमोन ना, आं लाबोगौमोन। ओंखामा दा ओंखाम गोजासो जानांगोन, बाथोन आरो आलु एवनाय। जायोलै बिनानाव, जायो नानि, बाथोनजोंबाबो खुहाबो आङो बासियाथ' ओंखाम ओंख्रै। नोंलाय जाबायना जायाखै? जाम्बि, नोंबो बांद्राय टेनसन लाबाय थानाङा, मिन्थिदों ना? नोंबो हामबाय माथो मानसियालाय। आंनिखौ दोनथ'आ दा, नों नोंनिखौसो सान। नोंसो बांसिन टेनसन लाबाय दङ, बेनिखायनो नोङो जुमाय फाग्ला जाबाय। दा जुमाय फाग्ला नङालै आं। थां ओंखाम जायै थां, खुरना दोनखादों। जायनि बाथोनजोंनो थेब्रे जानोसै आं। बाल, मा जाबावनो आदाजोंबो। बे लैथोस्रि सुनिसो बियो। जोंनि न'खरखौ धंस खालामबाय। आदानिनो गोरोन्थि। बे लैथोस्रिखौ मानो लाबोनांगौ बियो? मोजाङानो नंखाया, माने बिनि थाखाय नंखाया लैथोस्रिया। मा जाबावगोन दानिया? जुमाय फाग्लासो जासिगोन नामा? आदाथ' आदा र', आंहाबो टेनसनसो जागासिनोलै। टिल्लुआ जुदि आंखौ खेबसे निमाहा होनाय मोनबा। टिल्लु, नोंखौ दिनै मानोबा गोसोखांदों। नों आंखौ गोसोखांना खाङा पिसारा, नों आंखौ होखारहरमारबाय। आंहा दा मा जागोन दे बाला? गोदान बयफ्रेन्ड नागिरनांसिगोनलै, मालदार नायनानै थगायनासो गोसथोनांसिगोन। नङाबा आंखौ हाबा जाखोन्दा होनना मोनथिबा सोर गोसथोनो दे? औलै, बिराद प्रब्लेम जाबायना। गासिबो साला लैथोस्रि आरो बै बिबारि मोननि थाखायनो जाजोबदों। आंनि लाइफखौ बरबाद खालामबायलै। गावसोरा बाखो जाना लानानै बिसोरासो मालदार जासिगोन। बिसोरो साथामबो बिसोरासो रानना लाबाय खोमा आरो। आंबो जुदि बै खजानाखौ गरनैसो मोननाय मोनबा, भगबान, होमबानिया हौवा गैयाबाबो सोलिनो हागौमोनहाय। गरसे खजाना फाननायावनो जुदि नोङो 1 लाख गाहाम मोनो, होमबा आंखौसो हाथाय खालामनो होबायहाय। बोरमा बेदरसो लांबावनांगौनो। बिथिंजाय आङो नायै बेदरै जागोन, जायदुमा जों ओंखाम गोजा जानांसिगोन। गथ'खौ नागारना जानानै बोरैबा मोनो आङो। ना बेदर जाबाथाय गथ'खौसो गोसोखाङो। माबा संना जाखो? फनबो हराखै र' जायदुमनो। गिदोंसो नामायोबा गथ'आ? गियाखै खोमा दे, मानसियालाय साहस दङ। बिराद साहस गोनां जाथारगोनहाय जायदुमा। बेसेरा फैसा बियो बिमानियाव, आं आरो होनोनो हाया। नोंना बिमायानो गैजा रोङाना। बिनिफ्राय थांबाथाय नोंनो मेथाइ लांगोन दे आङो जायदुम। नों टेनसन लानाङा। बेसेबा गोसोखांबाय दङ आंहा। सानसेबो नागारना फैफेराना, फैबाबो दसे समल' फैयो। दा आरो दिनैबोसो थांनो होबावनाय नङा खोमा आंखौ। दे दिनै सानसेखिनिखौ थाथानोसै। ओजों दाब्लाया फैखादों खोमा दे। मैया फन हरबाय, फनखौनो रिसिभ खालामा। दिनैबो आरो फनखौनो हरनो सोलाबाखै र' आंबो। बिसाबो खामानि मावग्रा मानसियानो गैयाना। बेमारि गोजा, आथिं सानाय, आखाइ सानाय। र' दायो हाथानिफ्राय थांनानै फन खालामनांगोन। गथ'आ माबा जादों माबा जायाखै। बा, बेदरफोरखौ जि मोजाङै आलायना दोनखादों। बा, एसेबा गोबावनि उनाव दिनैसो बोरमा बेदर मोनजामारसिगोन दे। बे आइया अबाव थांखो? माबा मैगं गोथांसो नागिरबाय खोमालै बियो। आयै, ओइ आयै, बिथिंजाय फै। आयु, बेलाय माथो जायदुमनि गोसथोनाय सेलब्रायसो। बेबो बेदर बायनो फैदों नामायो? आंखौलाय नुदोंना नुवाखै? र' माथो होनि र' आङो। आंखौ नुमाराखै बियो। ओइ आयै। मायो आबा? रांखावरि? सेलबारिया रांखावरिनिसो फिसाला नामा? आयै, धै मा मैगं नायबाय थायो नोङो? बोरमा बेदरा थाबैनो बायदो। जोबना होबा मोनजानाय बायसो मोनगोन जोंफोर दिनै। आरो दायो उनाव एकदम आग्लायनाय बै हारा मुराफोरखौसो मोनगोन। दानो बायखा आयै। माबाहाय आबा, मैगं गोथां नागिरदोंमोन आङो। आयै, मैगं गोथांफोरा उनाव जाबाय थागोन। बेदरखौ बायग्रो। थारैनो सेलबारिया रांखावरिनि फिसालामार। मा? जायदुमाथ' सेलबारिखौ बेसेबा गोसथोयो, आरो सेलबारियाबो गोसथोयो। नाथाय बिसोरो सासे बिमानिनो फिसा, बिब' बिफंसो। हे इसोर, बेफोरखौ मा नुखो आङो? मा जागोन दा? आं बोरैबा मोनजोब्बायलै, खर'खौनो गुदुं मोनग्लिजोब्बाय। जायदुम आइ, नों जायखौबा गोसथोयो, बे सेंग्राया नोंनि बिफंसो। नोंसोरनि बिमाया सासेयानो। इसोर, आं मा नुखो बेफोरखौ? आधा किल' बायनोसै दे ना आबा, दामबाबो? औलै आयै, आफायालाय माथो फैसा होखादों। जानोसै दे दिनैखिनिखौ, दामबाबो जानो लुबैसोदों। फुवासे बायबा आरो हानाय नङाना। आधा किल'खौनो बायदो आयै। दे जागोन दे आबा, आं आधा किल'खौनो बायनोसै। नोंहाबो एसे भिटामिन जाथों आबा। बे साननैसोआ नों जेबो मोनजायाखै।
नोंसोरबो गुबुन सेंग्रा सिख्ला मोनासै आरोना। इसोर मानो बेफोरबायदि खालामनांगौ?